खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान ब्लगाव बयखौ बरायना लानाय जाहैबाय। नोंथांमोना जिउखौ जोबजासिम नायलांबाय था। माबायदि मोनदों नोंथां गोसोखौ बाव फैनो मोननानै? फैनो मोननायखाय मोजां मोनबाय। नोंहालाय फंबाय? आंथ' बरिया मोनदों। बरिया मोनदों। ओंखाम उखैनायफ्रा उखैगादों दा? उखैयाखैलै। बे जाहैबाय मन्दिर आरोना। बाव गोबां मन्दिर दङ, जेरै शिब मन्दिर, गणेश मन्दिर, हनुमान मन्दिर, बायदि बायदि मन्दिर दं। बेवहाय बलबम फुजा होयो। गाबोन गोबां गोजान गोजाननिफ्राय फैनानै बाव फुजा फैगोन। दा सोरबा सोरबा गोजान गोजाना फैनानै थाफैखाबाय, खाथि खाथिनाबो सोरबा सोरबा फैखायो। नैबेहाय दै लुयो, बाव अन्थाइ दं बे मन्दिराव। ओरैबायदि नायनो समायना मन्दिर बियो। नैबे जायगाखौ नायलाय नोंथांमोन, माबायदि हाजोनिफ्राय दैया माबायदि बोहैबोदों। ओरैबायदि समायना बाबै बाब। बेवहायनो दुगैगोन आरोना। नायदो माबायदि दैया। बोले बम बम बम। बोले बम बम बाबा। मानसिफ्रा सोरबा सोरबा अननानै होयो नै। जाबसो मोनजाखाबाय। सोरबा सोरबा फुजा होनो थाखाय प्रसाद बायदिसिना लाबोयोना। बे प्रसादनि फिथाइ सामथाइफोरखौ बिसोरनो अननानै होयो आरो। सोरबा बिस्कुट होयो, सोरबा फिथाइ सामथाइ, गोबां बुस्थु मोनजायो बिसोरो। ओरैबायदि नै माबायदि जादों। मोनजानायखायनो बिसोर बे जायगानिफ्राय थाङा आरो, जाबाय थायो बावनो। ओरैबायदि समायना जायगा बियो, मिथिबायना? नोंथांमोनाबो बे जायगायाव फैनानै दुगैनो लुबैना लुबैयाखै रायजोफोर? खोन्थाहरदो नै। ओरैबायदि साइज गोनां जायगा। साहा लोंसै एसे। आदामोन फंबायमोन दङ। जों बिराद गेलेनानै दंफैयो। बायलांगासिनो दं ओमफ्राय दहायनिफ्राय मोनसे मोनसे नागालेण्डआव दंफैयो जोङो। एखेबारे ओरैबायदि मोजां मोनो फैनानै। मानसिफोरखौनो एकदम आलादा आलादा नुदोंना। महर मोखां गन्थं गोलाव ओरैबायदि मोजां मोजां मोना। गोसोआ एकदम सोलायखाथारगौ आरो, नङा होमबा? मेलासो
लांफानो लुगैजोबलाय लांबाय आरोना ओइ लामाजोंबाय थौदो नुबायना रायजोफोर बलबम फुजाखौ माबायदि दुगैयो बे एसे आगोलाव हाजोनिफ्राय दै बोनाय दै नुदोंमोन ना बे दैयाव दा दुगैबाय आरो फुंनि 2टा जाबाय 2टा दा दुगैबाय दुगैनानै बे लथायाव लांगोन आरो बे दैखौ लांनानै बै शिब मन्दिर गैया होनबा बे शिब मन्दिरनि अन्थायाव दैखौ लुहैगोन ओरैबायदि मानसि बाबा बै मन्दिर नुनाया बेयावनो लुगोन आरो दैखौ आरो दुगैबाय सोरबा लाइन जाबाय सोरबा नायबाय बेबायदि दुगैयो आरोना बाव सोरबाफोर फैफेराखैबा फैनानै बलबम फुजाखौ फालिफैनो हागोन बाव ओरैबायदि गोसोखौ मोजां मोनो आंबो फैनो मोननानै ओरैबायदि मोजां मोनदोंना दाख्लै मोजां